गिबियावनो जोंनि हांख्रायनाय हिसाबै सफैनो हानाय खौरांगिरि बिथांमोननिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोयो। दिनै जोंनि प्रेस मिट लेंहरनाय खार'नानो जाहैबाय, जोंना नैबे फैगौ जुलाइ मान्थआवहाय आरो खेबसेबाव season 4 summer camp, summer dance camp जानो थांगासिनो दङ। 15 डेजनि थाखाय बियो 3 थारिखनिफ्राय जागायगोन। बेवहाय जोङो एबारहाय 15 days intensive summer dance and drama camp, माने जोङो द्रामाबो लादेरनाय जादों, एक्टिं। बेवहाय जोंहा गोबां फेकाल्टि दङ, बाहेरानिफ्रायबो दङ। स्पेसियेल फेकाल्टियानो जाहैबाय जोंना अरुणाचलनिफ्राय दङ गरखे होननाय, ओमफ्राय बिनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय दङ रातुल होननाय। थ' जाय जाय बिथांमोनहा नैबे सामार, जायनाखि गरम बन्द समावहाय बिथांमोनहा सोलोंनो गोसो बा माबा मोनसे टेलेन्ट सोरजिनो गोसो गाव गावखौ, बा नलेज लानो गोसो डान्सनि सोमोन्दै बा द्रामानि सोमोन्दै बा बड' फक डान्सनि सोमोन्दै, बिथांमोनहा फैनानै सोलोंनो हागोन। जोंनि थांखिया बेनो कि जों माने जेसे हायो एसेबां दानि देरफुनाय लाइमोनफोर एबा सोलिफुबाय थानाय गिदिरफोरबो, बिथांमोनहा जाहाथे मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोनथों, जि बुस्थुआ उन समावहाय लाइफखौ बरिं जायालासे गावनि जिउ खुंनायाव मदद जाथों। जों बेफोरखौ साननानै जों बे बुस्थुखौ खुंबोदों आरो जों खुंलांबाय थागोन। बे जोंनि सिजेन 4 जाहैबाय। जोङो मोजाङैनो पाब्लिकफ्राबो जोंखौ सापर्ट होबोबाय थादों। आसा खालामो बे बारावबो बयबो गोसो गुदुं जानानै फैगोन। आरो थांनाय जोंना गथ'फोरनिबो दङ, उन्दैसाफोरनि किड्स सामार केम्प, बे बुस्थुआव जोङो सिंगिंनिफ्राय लानानै, आर्टनिफ्राय लानानै, मोसानायनिफ्राय लानानै जों बेफोर गासिखौबो दोननाय जादों। बिदिनो मडेलिंआबो थाफागोन उन्दैफोरजों। थ' मडेलिंआवहाय जोंना लास्ट इयारावहाय जोंनिफ्रायनो सामार केम्प लानानै सासे गथ' देरहासार जानो हादों, मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड। माबायावहाय किड्स केटेगरियावहाय देरहासार जानो हादों, सासे रानार आप जादों, सासे उइनार जादों। आरो थ' आसा खालामो बे बारावबो बिदिनो सोलोंफैनानै बयबो जा गोसो जायो, बा सोरबाया बड' फक मोसानो गोसो जायो, बड' फकनि बागै मिथिनो गोसो जायो, सोरबाया मोसानायाव पारफेक्टब्लाबो एक्टिङाव खम थालाङो, एक्सप्रेसन थालाङो, दा बेनि थाखायनो जोङो नैबे द्रामाखौबो दोनफानाय जादों, एक्टिं क्लासखौहाय, जाहाथे मानो होनबा डान्स एन्ड द्रामा, एक्टिं बेफोर गासिबो कानेक्सन थाफादेरखाजोबो नालाय। सोरबाया द्रामायाव पारफेक्टबा बियो डान्स हाहैया, सोरबाया डान्सआव पारफेक्टबा बियो एक्टिङाव जाहैया। माने बेफोर गासिखौबो जोङो नोजोर होनानै जोङो देग्लायहाय एक्टिंखौ फार्स्ट टाइम दोननाय जादों आरो बे इयुन समावबो माने जालांबाय थागोन। आरो ओंखायनो आसा खालामबाय रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामगोन आरो बयबो लोब लोब फैनानै सोलोंफैगोन। ओमफ्राय जोंना रेजिस्ट्रेसना अलरेडि दा अफाराव सोलिगासिनो दङ। गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना जोंखौ सुलाद लानानै फुल डिटेल्सखौ लानो हागोन। आरो जोङो खुब अफारखौ जों खमावनो हगारगासिनो दङ। दा 3 थारिखनि 28 थारिखसिम, 28 जुनसिमहाय जोङो अफार दोनदों। बेनि उनावहाय अन स्पटआवबा एमाउन्टआ एसे हाइ जाहैगोन। बेनिखायनो जाय जाय बिथांमोनहा गोसो गुदुं माबानो हागोन, थाबैनो रेजिस्ट्रेसन लानो हागोन। आरो सोरबाया जुदि जोंनाथ' क'क्राझार नैबे आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ'आवनो जोङो खालामनायनि प्लानिंखौ लादों आरो बावनो जागासिनोबो। जुदि जोङो हिउज क्राउड जायो मानसिफ्रा जों, अब्ला जायगाखौ सोलायनांगोन। आरो सोरबा सोरबा जुदि गोजान जायगानिफ्राय फैनानै सोलोंनो गोसो गुदुं जादों, हमनानै ला सोरबा उदालगुरि, सोरबा बाक्सानिफ्राय, बेफोरबायदि गोजान गोजान जायगानिफ्राय जुदि फैनानै सोलोंनो गोसो जादों, बिथांमोननि थाखाय फेसिलिटिसा बेनो, नोंथांमोनहा पिजि लानांगोन बा जोंनि खाथियावनो मोनसे हटेल दङ, बेफोराव थानो नांगोन। बेखौबो नोंथांमोना जोंनाव सुलाद ला, जों जेसेबां हायो एसेबां खम रेटआवनो बुस्थुफोरखौ जानाय जों बेखौ बेब'स्था खालामगोन। आरो ओंखामफोर जानाय बायदिसिनाखौ जों हटेलाबो जोंना एसे मोजां सिनायनाय दंखायो, जों खम रेटआवनो खालामनानै होगोन। ओंखायनो आसा खालामबाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो बयबो फैनानै गावखौ सासे गुन गोनां, टेलेन्ट गोनां मानसि खालामनानै लागोन, बेखौनो आसा खालामबाय। आरो स्टुडिअ art and motion dance and film society जाबाय जोंनिया दा। एक्सुवेलि आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअमोन, दा जोंना नैबे recently art and motion dance and film society जाबाय। अलरेडि जोंनि स्टुडिअआ रेजिस्टार जाबाय। आरो जोङो माने बेजों लोगोसे जों सार्टिफिकेट प्रभाइड खालामखागोन नालाय, जोंनि सार्टिफिकेटआ अलरेडि आसाम गभार्नमेन्टनिफ्राय माबा रेजिस्टार जानाय जाखाबाय। आरो बेबो नोंथांमोननि बेबो माने। बिराद मोजां खामानियाव हैसिगोन बे सार्टिफिकेटआबो इयुनाव आरोना। अबेबा मोनसे स्कुलावहाय जुदि मोसानायनि मोनसे पार्ट टाइम बायदि जब मावनो नागिरदों बा अबेबा खननायनि थाखाय बा एक्टिंनि थाखाय बा अबेबा स्कुलाव चान्स मोनदोंमोन, होमबा सिबिएसइ स्कुलाव दानिया गासिबो बे साबजेक्ट हिसाबै लाजोबो, मिउजिकनिफ्राय लानानै, दामनायनिफ्राय लानानै, आर्ट। आर्टनिफ्राय लानानै। बेफोरखौ माने उनावहाय नों अबाव मा सोलोंदों, नोंनि प्रुफ मा दं, बेफोरबायदि सोङोब्ला माने सार्टिफिकेटआ अनेक खामानियाव होगोन आरो गोबां बिथिङावहाय खामानियाव होगोन आरो। साबेसे लानाय जायो ओरैनो? सिट केपासिटि थायो नामा? सिट केपासिटिया जुदि दा रेजिस्ट्रेसना सोलिफुबाय थालाङोब्ला, जुदि 30+ बेफोरबायदि जाहैयोब्ला जोङो लानो हाहैयाबो जाहैनो हानाय आरो। मानो होनबा हाउसफुल जायोब्ला प्रब्लेम जागोन। जुदि मानसिफ्रा जुदि एकदम गोसो गुदुंथार, जेने थेने लागोन, अब्ला जोङो माने जोङो लागोन। बेफोरबायदि होनोब्ला जोङो लकेसनखौनो चेन्ज खालामनांगोन गोनांथि जागोन आरो। ओरैनो दा 30। तो हम लोग का art in motion dance studio में 15 days summer dance and drama intensive course होने जा रहा है। तो इसमें हम लोग सिखाने जा रहे हैं, इस पर डांस के साथ साथ एक्टिंग भी होगा। एंड इसमें हम लोग का एज ए आर्टिस्ट जो लोग सिखाने आएंगे, तो इसमें है ड्रामा में हम लोग का जयंत नार्जरी सर, जो कि ऑलरेडी बहुत फेमस है, नेशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्ली से पास आउट करके आया है एंड then बहुत सारे बॉलीवुड फिल्म में भी काम कर चुके हैं। तो वो सर अभी हम लोग का स्टूडियो में आके ड्रामा सिखाएंगे हम लोग का स्टूडियो के बच्चे लोग को, या फिर बाहर के जितना भी आप लोग सीखना चाहते हो, वो लोग आके इस अपॉर्चुनिटी को ले सकते हो। एंड फोक डांस भी सिखाएंगे इस बार। तो फोक डांस में हम लोग का जाने माने दिलीप नार्जरी सर, जो कि वो भी एक बोले जाए तो एक लेजेंड है, हाँ, हम लोग का बोडो फोक डांस का एक लेजेंडरी आर्टिस्ट है, वो ही सिखाएंगे। तो दिलीप नार्जरी सर से भी आप लोग जितना हो सके नॉलेज ले लीजिए। तो इसको सीखने के लिए हम लोग के स्टूडियो में आना। एंड then dance में हम लोग का एज ए गेस्ट आएंगे गोरखे, जो कि अरुणाचल से है, एंड then waste Bengal से है रातुल, एंड then जिलिक बोंगाईगांव से। तो सभी लोग बहुत ही अच्छा आर्टिस्ट है। तो आप लोग बिना टाइम वेस्ट किए, हम लोग का अभी ऑफर चल रहा है, रजिस्ट्रेशन जल्द से जल्द करिए एंड आप लोग का समर कैंप एकदम ग्रैंड सक्सेस रहे। अच्छे से जो भी सीखना चाहते हो, आके हम लोग का स्टूडियो में सीख सकते हैं। एंड जूनियर किड्स के लिए हम लोग ने इस बार भी कैंप रखा है। तो जूनियर किड्स में dance, art, vocal and then modelling, ये चार चीज़ों को सिखाए जाएंगे। तो जो भी आप लोग जूनियर किड्स के मतलब जितना भी स्टूडेंट हैं, सीखना चाहते हैं, तो नीचे दिए नंबर में कांटेक्ट करके आप लोग बाकी डिटेल्स के लिए ले सकते हैं। Thank you. मोनसे गोजोनथाव रादाब, क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव आरएनबि रड वार्ड नाम्बार 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों electrician course, 2 years course, stenography, 1 year course, COPA, computer operating and programming assistant, 1 year course, beauty and wellness, 1 year course, sewing technology, 1 year course. Beauty and wellness आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबोल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव सिआइपिइटि, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिटिउटफोराव एडुकेसनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, एपिडिसिएल बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।